Hello. Hello. We don't wonder. Oh, hi. Ayo na ri chai sang mi này. Hello. Hello. Dừng đã. Thằng này đừng có gì. Thâu nào thằng xế. Na đã có bắt nạt mình bé hả? Chala. Video guys. Video. Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang boy ko bajang channel awar खेबसेबाव बराय हरनाय थाबाय दिनै नै बोथोरा एसे मोजांखाय फेमिलि जों ज' शपिं खालामनो थांदों दा बिसालावहाय माखासे न'नि नांगौ जानाय बुस्थुखौ लाबाय ओमफ्राय दा लाखांनानैहाय जोङो थांगौ ट्रेन्सआवहाय एसे माने आंनि हासबेन्ड आरो बिबोनाङा गावसिनि ड्रेस एसे नांगौ बिदि होननायखाय जों थांदोंमोन आरो बे जोंनाव थाग्रा गथ' मिजिं बिनि थाखायबो माखासे ड्रेसफोर बायबाय दा जोङो ट्रेन्सआव हाबबाय नै ट्रेन्सआव हाबखांनायनि उनावहाय एसे ड्रेस नायबाय खालि आंनि हासबेन्डआ व्हाइट शार्टल' नागिरो फाख्राखौ लानो नागिरा आलदा कालारखौ लानो थिनबाबो दा आंनि बिबोनाङाबो लाखांबाय दा लाखांनानै जोङो एसे जानो नागिरदोंमोन नालाय दा जानो थांसिगोन नों जाग्रा जानो गोसो गैया नों जाग्रा जानो पिज्जा केक माबा माबि मासि मोजां बार गोजांखो ना माखो बे गथ'आ ओमफ्राय आयै मिजिं आंनो फैसुनि इउटुबाव होगोनथ' मिथिबाय नैब्रा येस हाय हेलौ खस्थ' मोनबाय थाबायनानै नोंजों आंजों थाबायनानै शपिं जों गावनिसो खालामदों मेंबाय जादोंमोनहा मेंबायना नुबाय आंनोसो होयो आबै सोलायनांगौ लानानै बामना लाबाय थानांगौ थांगासिनो जानो थांसै एबाराव जानो निहिरा जा मोजां डायलग होनो रोंथ' निहिरा ब्लगार जानो हागौ औ ब्लगार जानो हागौमोन गाइस सिनायलायग्रासो बियो आंनि ससुरालनि बाजार जाबाय बेयाव गोदो आंना माइखाया गोदोमथलामोन माइखायाव बेसाराफोर मानो दाबो बाजार खालामफैदिया सानसिगोन बाखि दखानफ्रा आंना पिज्जा हाटआव मोनामसुनोल' थांनो नागिरदों माबा माथो निहिरनि ट्रिट फ्रम निहिर मोजाङै थाबाय गाब्र'गोन गथ' थेंक इउ जोङो दा पिज्जा हाटआव सफैबाय ओमफ्राय जोंनि बिबोनांफ्रा आरो हासबेन्डआ अर्डार होगासिनो दं आंथ' पिज्जायाव बारा इन्ट्रेस्ट गैया आङो अनलि मोनसे बुस्थुनि थाखायल' फैदों बेनो जाबाय नै बे चक' भलकेन'आ माने बिराद चक्लेट मोजां मोनो नालाय आङो स' बिनि थाखायसो फैखानायथारमोन आं ओंखायनो जानो बिदों बेनाव मालाय हगारनायसो ना आं हगारनाय नङा आरो बिनि सायाव मनिटाइजआनो नङा इनस्टाया औ जानो नेदों बिसोरो जानो मोनजागोन पिज्जा मोनजागोन औ मेन्सननि माने नोंना मा मेरिड कापोलफ्रा फट' खेबजागासिनो जाग्राया सफैबाय बिथांमोना दासिमबो फट'आवनो बेस्थ' निउलि मेरिड कापोल रेडि टु इट माबायदि मोनो पिज्जाखौ नुनानै बाजै र' बे फैबाथाय होमबा नोंनि रिएक्सनखौ नायफिनगोन दे आयो जाला सासे नोंखौ जानो बादों जाजानो बादों मिथिबाय निर जाजानो फार्स्ट बाइट मा पिज्जा जादों ओमफ्राय पिज्जानि जादोंल' नामा दे पटिदेब लास्ट लालायो माय पटिदेब कैसा है गाज्रि नङा जानो वाव ओके आंनि गैया ओमफ्राय बेनो लाबोनायनि रिएक्सन नाय माय फेभरेट
मोनसे दंबावो tada बारिया इतना प्यार बा जोंना बिदिनो नुवाखै नोंसोरलाय जोबोद खामदै रानथाब संनाय जोबोद मालायना बिसिना मोदोम गोनां फ्लाफि फ्लाफि एकदम जोंना रानथाबनाय पापर माने एक्सट्रा लार्जखौ बिहरोबा लार्ज साइजखौ बिहरोबा बिदिनो जायो ना माने दा मानसिया बुरजा नालाय एसे रायखसफोरबो ओंखायनो नै आंना फेभरेटआ आयु अयनाय जि कारेन्ट थांनानै फैयो अयनायखा कारेन्ट गैया मासि दुखुनांथाव खोमसिजोबसै आयो मेल्ट जालायलायनाय लुगैखाथारदोंमोन आंहा जानो बिसि दौनायखौ जादो जेहेरबाबो जानांगौनो मिथिया नामा नोंसोरो जायफ्रा बिसि दौनायखौ हेल' राधा रानि जों जानो हायासै बेखौ जानानै थांसै मा होनदों हिन्दी गान खनदेर नाङा कपारेट फैदो आंलाय गावनि फिल्मसो नुबाय ब्लगारजों थाबाबो बेनो गानसैना सल'बो खननो मोना दे सल'बो खोनानो मोनला हिन्दी सल'बो खननो मोनानो जों मिथिफेरामोन जोंहा बिदि एक्सपिरियेन्स गैफेराना फार्स्ट टाइम जाहैबाय गोदान सोदान ना रादु उफाय गैया एडजास्ट खालामनांसिगोन एडजास्ट खालामबाय थालांदो गुमैखौ नायनो होनग्राफ्रा सोरमोन नै गुमैया नुजाथारबाय एसे कमेन्टआव खोन्थाहर दे गुमैया माबायदि नुदों दिनैनि लुक्सखौ एसे फोरमायहर नैबे बुंबाय थाग्राया हिनजाव गोदाननि बिदानाव आं फैथ'ला केमेरायाव फैथ'लानो दाउलेट दाइलग होगासिनो दङ मालाबा फैनोसां मालाबा स्पेसियेल माबा होगोन नोंखौ एन्ट्रि फेस्ट्रि बेल फेस्टिभेलाव अलरेडि जाखानाय नै आं प्लास्टिक लायदोंमोन रायजोखौ नुबा 10 थाखा लाजाबाय बेयाव 10 थाखा मारै दस्रा दानजाखो नामाखै बेयाव 10 थाखा औ एक्सट्रा चार्ज 10 थाखा लांसै नामा प्लेटखौ आंनो जिखुनु चलो बोलो गोरायाव दे बोना होदो थेंक इउ दे फै नाबथा गोदो बोथोराबो ओरैबादि मिलायखायो कारेन्टबो गैया टाउना खोमसिजोब मा जानांगौ जाखो मोले मेले नुजोब्बाय जाबाय बिजावरनायनि टाउना बिजावरनायनि आइलै कारेन्टखौ बायनो हाला क'क्राझार टाउना मा होनबावनो आइदै थांद' मिजिं गाखोद' राधा रानि वेलकाम टु बड' सिस्टार ब्लग वेलकाम टु बड' सिस्टार ब्लग बड' सिस्टार फेमिलि जाजोबसिगोन एबाराव गालियासो बेसारा गालिया फैगोन नोंखौ गोसोखांदों आयै गालिया फैगोन र' गालिया ओरैनोबा बेहाना गालिया मोनसे खोथा होनखानाय गावनि ड्रेसाथ' जोंनि नैबे टाउननि न'आवसो दं नालाय एन्जर बायदि ज्रुद जोंनाव नैबाव दोनफैजोबसिगोन जाहैदों ड्रेसखौ नोंसिनावब्रा सरि नोंसिनावलायनो जोंनावब्रा आदो जाथ'वाखैहाय गावनि होननानै लानायनि जारलासो निमाहा गाइस थांगोरसै अब्ला न'सिम बुजिफ्लाथारबाय आंबो ओंखायनो इसु मा होनबावनो आयै हाय र' लाइट बन्द खालामबाय एक मिनिट थांगोरनि होनबा सफैबाय दा देखो तुम्हारे प्यारनि मुझे गेटमेन भी बना दिया दा गेट खेंना होनांसिगोन आङो बिथांनो मा होनबावनो जोङो दा सफैबाय ओमफ्राय नै मा लाबोखो देखायसै नोंथांमोननो नैबे जाबाय मिजिंनि पार्टिसिपेटआव सानै हाबजागोन मिजिङानो नैबे सम आंबो गानगोन बेखौ आंसो बुक खालामना लानोसै बिनिफ्राय नैबे जाबाय आंनि पति परमेश्वरनि हमायगोन ना लायबावोब्रा आला केमेरामेना बारा थिग नङा केमेरा अमेन एक्चुअलि बिसोरमानिया ट्रेन्सनिफ्राय लाबोनाय नोंथांमोना फसायदोंबा नोंसोरबो लायना लाबोनो हागोन ओमफ्रायो बे जाहैबाय जोंनाव थाग्रा मिजिं गथ'नि मोजां ना
बिराद मोजां जिया बेयो बिशालनिफ्राय लाबोदों बिशाल बिनिफ्राय बेबो बिनिनो बहुत बुरजा मालाय मिजिंनि दे बेबो मिजिंनि थाखाय मोननै थांखाबाय आरो बेबो मिजिंनि थाखाय मोनथाम तारमाने सामार नालाय सुति गस्ला गानोबा मोजां जायो आरो देहाया बेनिफ्राय बियो खामानि मावनाय गानो ओरैनो हाफ पेन्ट कम्फर्टेबल जायो खामानि मावनायाव बेनि थाखाय एन्ड बेबो हाफ पेन्ट बेबो बाहेरायाव थांबाबो गानजायो न'आव थाबाबो खामानि मावबा गानजायो बेनिफ्राय नेक्स्ट दंबावो मिजिंना जोब्बाय दा नै फटा ओरैनो होनो माने व्हाइट कालार नालाय रुमा बेनिफ्राय बेखौ होनोसै दराव बेनोसै जोब्बाय नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ यु अल बाय बाय गुड नाइट Cameraman ni. Coba hidup cara ke dan coba. Bro, subscriber ku pare ni. Coba gini. Tanya pun setua. Porsi laksin sih nama Raisa Purgo. Raisa Purgo di sebelah tengah. Kamu nak betari ku pulsa dan senai. Anak vlogai ciri Allah sama sekali. Sekarang 100k जाना सिगां मास मोनसेनि गेजेराव थाब subscribe खालामना हो रायजोफोर आङो खिन्थु subscribe रावनावबो बिजामोन दे बा नोंसोर बिनानै होबाय जोंसो बिदों जोंसो बिबाजैनो ना नै बोरो देखाय बिग्राया मा जाहोगोन नों subscribe नोंथांमोना subscribe खालाम Allah nuko ini. Oh my god ओइ दे once more नोंथांमोना subscribe खालाम 100k जाबा जोंनाव पार्टी जानो फैबानो जाबाय राधा रानिया जाहोगोन आदा रानियानो जाहोगोन बाजै फैसाजों दे जाबाय so finally bye